एकथिं ज' फाग्ला हौवानाव थांनायबा बिदि मोनगानगौमोन नोङो खारबो फिनथारगौमोनहां जौ फाग्ला बिदि मोनगानगौमोन आंनाव फैनायखायसो दा बिदि मोनगानदों नों नङा आरो नै हेलिकप्टार गाखोनो मोनबावसिनसो नैबे आमाइखौ आङो फुल दाननो होदों आरो बिराद मोजां नैबे बिबारा गलाप फुल बेखौ लांनोसै गायनो र' मा मोनफैदों बेयाव रुथि खामानियाव फैनायाव आयौ रे मा बुवानि आथिंफोरखौ लोगोफोर भिडिअनि गेजेराव हाबसोनायनि थाखाय सिगांग्रो निमाहा बिग्रोनाय जाबाय दा नोंथांमोना गोबां माने मबाइलाव सोरबा बिदिनो पाबजि गेलेयो फ्रि फायार गेलेयो गोबां गेम गेलेयो दा बेफोरबायदि गेमफोरनिफ्राय सोरबा फैसा मोनाखैबो जानो हागौ दा नोंथांमोना आं फैसा मोनग्रा गेमनि बागै बुंनो नागिरदों बेनो जाहैबाय रामि वर्ल्ड नोंथांमोना बे रामि वर्ल्डनि एप्सनि सिङाव अनलाइन गेम गेलेनानै माने देरहायोब्ला गोबां फैसा मोननो हागोन आरोना दा आङो माखासे खरसाफोरखौ बिदिनो दिहुनबाय थायो मालाबा सानफ्रामबोथ' गेलेया आङो सम गेलेयो आरोना दा नोंथांमोननो आङो लाइभ प्रुफ देखायगासिनो दङ नायनो हागोन नोंथांमोना आं दायो पेटिएमआव फैबाय नै पेटिएमआव फैनानै आङो लाइभ प्रुफ देखायगासिनो नोंथांमोननो नै आङो बेसेबां मोनदों सानसेयाव मालाबा 100 थाखानिफ्रायनो माने माबा जायो आरोना उइद्र' जायो नोंथांमोना 100 थाखानिफ्राय उइद्र' खालामनो हागोन 100निफ्राय बिदिनो नै नायनो हागोन नोंथांमोना नै 100 थाखा ओमफ्राय नै गाहायाव बेसेबां दङ नायनो हागोन नोंथांमोना नुदोंना नुवाखै नायनो हागोन नै 1500 800 बेफोरबायदि माने उइद्र' खालामनो हागोन आरो ना नै आङो माने लाइभ प्रुफ देखायबाय नोंथांमोननो उइद्र' खालामनायफोरखौ माने डाइरेक्ट नोंनि बेंक एकाउन्टआव ट्रेन्सफार जाखायो आरो ना नोंथांमोना बिदिनो गेलेनानै माने देरहायोब्लानो उइद्र' खालामलांबाय थानो हागोन आरो ना नोंथांमोना अनलाइन आर्निं खालामनो हागोन दा बेखौ बोरैहाय गेलेनांगौ नोंथांमोना एसे नायलांदो आं नोंथांमोननो खिथालांसै भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक दङ बे लिंकआव थुनानै नोंथांमोना बे एप्सखौ डाउनलड खालामनानै लाब्लानो जाबाय डाउनलड खालामखांनायनि उनाव मबाइल नाम्बार होनांगोन बाइन्डिंआव मबाइल नाम्बारजों रेजिस्टार खालामब्ला 41 रुपिस बनास मोनगोन बेनिफ्राय नोंथांमोना शपआव फैदो शपआव थांनानै नोंथांमोना रिसार्ज खालामग्रोनांगोन एड क्लिपआव थुनानै रिसार्ज खालामब्लानो जाबाय आं दायो नै 500नि रिसार्ज खालामबाय बेनिफ्राय आङो प्ले खालामसै ड्रागन बेस टाइगारखौ गेलेनानै देखायनोसै आङो बिदिनो नोंथांमोना फार्स्टआव एसे खमनि होब्लानो जाबाय आरो ना नोंथांमोना विन टिप्सखौ नायनो हागोन बिदिनो फार्स्टआव नोंथांमोना 10 रुपिस होनानै गेलेब्लानो जाबाय जुदि 10 रुपिस जेनोब्ला नोंथांमोना माने बिदिनो 20 रुपिस होब्लानो जाबाय आरोना ओमफ्राय आरो जुदि 20 रुपिस होनायावबो जेनबावोब्ला बिनिफ्राय नोङो बांसिन होनो हायो 50 रुपिस गाहाम होनो हायो नोंथांमोना खमनि होनानै गेलेयो आरोना नोंथांमोना नायनो हागोन दायो आं गेलेगासिनो दङ बिदिनो ड्रागन बेस टाइगार बिदि गेलेनो हागोन आरोना नोंथांमोना बेनिफ्राय बेलेग गेमफोरबो दङ बेफोरखौबो गेलेनो हायो आं दायो एसे गेलेनानै देखायबाय आरोना नोंथांमोना ड्रागन बेस टाइगारखौ आं माने बिदिनो हाजिरा माने सानसेनि हाजिराफोरखौ दिहुनबाय थायो आरोना सम गेलेनानै दा नोंथांमोननि थाखाय आङो न'आव थानानै नोंथांमोना ओरैनो बेखारफोर दंब्ला नोंथांमोना बेखौ गेलेनानै माने आर्निं खालामनो हागोन आरोना नोंथांमोनाबो देरहागोन बायदिखौसो नायनानै होब्लानो जाबाय आरोना आंबो देरहागोन बायदिखौसो नायनानै होगासिनो दं बेहाय नोंथांमोना नायनो हागोन एकदम बिदिनो 10 थाखा 20 थाखा बिदिल' होबाय था आरोना खम जुदि नोङो रिसार्ज खालामदोंब्ला बुरजा रिसार्ज खालामब्ला बिदिनो बुरजा एमाउन्ट होनो हायो बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ उइद्र' खालामनो थाखाय मै एकाउन्टआव फैबाय मै एकाउन्टआव थुनानै बिदिनो डाइरेक्ट आं बेसेबां लाब जादों बेखौ बख'जोबगानोसै 11101 बेनिफ्राय उइद्र' साक्सेसफुल जाबाय लोगोफोर नायनो हागोन नोंथांमोना नै आङो 100 रुपिसनिफ्राय माने उइद्र' खालामजेनदों आरोना नै 1500 800 1192 बिदिनो नोंथांमोना गेलेब्लानो जाबाय आरोना लोगोफोर लाइभ प्रुफ देखायबाय आं नोंथांमोननो नै आं बेसेबां उइद्र' खालामखो माने नोंथांमोना दैलि बेफोरबायदि इनकाम खालामबाय थानो हागोन आरोना 100 थाखानिफ्राय माने 100 रुपिसनिफ्रायनो उइद्र' जायो बाब नालाय बिबैफोरा गस्लाखौनो थाखो गानहोबाय इसोर माबा नार्स हिनजाव बायदि नुलाय लांबायनो बेदरा थोनाय नंला ओंखायनो दायो नै आरो लाफैबावबाय बेहाय सेरब्रै मैया आं 6 केजि लांखादोंमोन नालाय 10 केजि जाबाय आरो अमा बेदरा नोंस्रानो नामा अमाया नोंस्रानो हा कलारनि होनबाथ' हासार होनायसो जाखागोनलै बे कलारनिबाथ' अमा बिगुमाया दा कमेन्ट खालामहरदो सोरहानि अमाया कलारनिनो मिथिखागोन अमाया गायना फानसिमोनथाय मोजां मिथिला दाथ' जाबासो मिथिगोन गोथावल'सो जानांगौ ना रसल'सो जानांगौ संबानो सिनाया फानसिना फान्था
लोगोफोर आं दा माने ना लांफैलायबावबाय नाखौ नै खुरानियावल' लांफैखायो आङो नै हख्लायगासिनो दं जोंना खुराया ভাল না খবর ভাল ভাল খবর ভালে কেতিয়া বিয়া পাতিবি খুৰা বুঢ়া বুঢ়া হৈ গ'ল এতিয়ালৈকে বিয়া পতা নাই আপুনি কেতিয়া বিয়া পাতিব জলদি জলদি বিয়া পাতি ল ভূমিকম্প আহিব বোলে খবৰ মই বিচাৰি দিম না আৰু পাব পাবতো এইটো মৰিলেহে পাব টেনচন নলবি আৰু নাপায় ना थान्दा लाफिनबाय आङो माने मैयाथ' कमल खारना लाबाय नालाय ओमफ्राय नै सेरनै 2.5 केजि जाबाय इयो 2.5 केजि लाबाय आरोना अमा बेदर सेरब्रै लाबावबाय ओमफ्राय नै दा बायदिसिना खरसा खालामनांगौ दंबावो लकेल माছ आनानै আজি खुराथ' না আজি লোকেল মাছ আনা নাই লকেল মাছ আনিব লাগে চালানি খাই পেলাই মানুহবিলাক একদম মানে শকত হৈ গৈছে না লোকেলটো এতিয়া অলপ ক্ৰাইচিছ হ'ল বানপানী ডাঙৰ হ'ল যে সেইকাৰণে সব নদীত বিলত পলাই গ'ল না বিলত নদীত সাগৰত পলাই গ'ল লোকেল মাছবিলাক এইটো অলপ দিগদাৰী লোকেল মাছৰ সেইকাৰণে চালানিয়ে আনি থাকোঁ আৰু চালানিটো সোনকালে পায় না সোনকালে পায় চালানিটো কাৰ্টনত পায় অনলাইনত আহে অনলাইনত আহি যায় ফোন কৰিলে ফোন কৰিলে আহি যায় जाबाय आब' दे सार्भिस लाखो बयलार दे Bani wah gosla गोदान मोनगानलायबाय गस्लाबो माबा खिबाबो नांलायो नि हासिबाबो नांलायो wah Ramunia ma दाउखासि नै लोगोफोर मानोजों ओमफ्राय मानो बिदि खाजानाव जाखो आथिङावसो आंनाव एकदम माबाया हाबहोलायबाय आइजेंआ देन्जार गोलाव गोलावखा मैया नुनाया नोंथांमोना दा बेखौ होख्लायनोसै 6 केजि बारदों खारगोन हमथानोबा हमथा यावसो देबाय अबावथो देदो होमबालाय बेदराव गेब्लेगोन माथो मा खालामदों नोंलाय नोङो मा खालामदों दे मा ओंख्रि खोन्थादो बोखारनानै दे बेयाव मा ओंख्रि खासिजों खुमब्राजों ओमफ्राय बेयावलाय बेयाव दहाय हामफाया सबाय जहल संदों आं फैनानै सिगां मोनबोखाबाय बेयाव बेलासिजों नाजों माने ना खर' लानजायोल'सै माखासे जाखांबाय ओंखामखौ जानायखौ दिन्थिबाय थायासै दे नैयाव अमा बेदर जाहांदो अमा बेदर खोमा नै अमा बेदरजों आलुजों बेहा आलुनि फेभरेट ओंख्रि होनदो फाजा नंगौ नामा नै दंबावोसो दा मोनानिया एवथ्रुमनानै लांगाव बङाइगाव संगोन थांसै नामा ओमफ्राय नैया बिखुनजोखौ गारना हारसिं जाखुमालायबावो नालाय बिराद सैथान जानायखौ लायाखै इसोर मा जादों होनलाय दायो आं दाउ खासिजों खुमब्रा ओमफ्राय लकेल ना आच्छा दे जाबाय था नै दायो ओंखाम जानो नागिरदों माराम बिखुनजोफ्रा ओरैनोबा बिखुनजो गोनांफोराव मारामबा जिदाय जालायथारो जावसो दैमोनो बिखुनजो असेयानै माबा थोरसियानो गंनै गोजों जाब्लायलाय थागोन ना आंनोबा नुवाखै नै गंनै जाब्लायलाय दे मा ओंख्रि खोन्थादो मा जाखो नोङो ना जुस बेलाथिजों ओमफ्राय सबाय जहल ए अमा बेदर जायाखै नोङो आं अमा बेदर जाया ए दाउ बेदरबो जाया थैस ओंखायनो खाख्रेब नोङो आं बिदि जानो हानाय गोहोबानो जायो बिजामादैया जानो हानाय बोर होबासो हागोन नोङो बिजामादैयानो जाबाबो खाख्रेब मा बिदिनो जाबाय होनदो एखेसो जाबाय होनदो एखेसो जाबाय आं हले गासिखौबो जाजोबोहाय जायो नोंनालाय नोंहा आंना नैबो सासे बिखुनजोखौ दाउजों खुमब्रा
ओमफ्राय सबाय जहल आं गासिखौबो जाजोबो थाथों हनै बिजामादैया सासेया बिजामादैया आंनाव नै आथिंखौनो होदों गोथाव जागोन ना जायाखै ओंखाम नांला ओंखाम नांगौ र' दे बारा मिनिनाङाथ' गोदाजोब्बायना इसोरो आङो नै दाउ आथिंसो जाहोबाय आइसो बिदिजों जायामोन ना देनानै बानलुआबो थाइबेसे सातथाममोन थाइसे लाबाय बियो औवा थाइसे नै बे थाइसेथार बानलुआबो इलाय नों बेखौ जाजोबोबालाय आरो सिखाजों हास'वाबा बेखौ हाया नोंसोरो बे उन्दै खिथिबाय गावसोर गाबखौनो देवानिनि आथिङा सुगुर जानांबाय दिनैसो मोनजादों आथिङानो जाबाय आथिङानो जाबाय सासे जाबावला नै साहा गोजा लोंनानै संख्रि साहा लोंना बोरै जासिगोन फिसा नङा बिलाइ ना दङ दहायथ' संख्रि साहासो मोनो दा नोङो बिलाइ दै दङ आयु हाबाब ओमफ्राय दायो ओंखाम जानोसै आरो ओंखाम जानोसै दा दसे उनाव फैफिनसै आं दे आदा ओइ आदा सिगां हरदोंमोन आदा होनलायदों आं मालाय खथ्थ' साफा देरला फैदों आफायाव हनै ससरमा गानलायदों दासो आङो माबा बरलिं फुनलायलाय नुथारदोंमोन आं क्रिम फुनदोंथाय दहाय फैबानो जायोमोन आदाया एसे माबा क्रिम फुनलायलाय नुथारदोंमोन आदाखौ बिलाइ जायगा दङ दा जागोन ना नै बे खांख्राइ खिलिब ना मा होनो बेखौ गोदान बायना होदों आङो भिडिअ खालामनायाव ओरै बुनानै सिमफायना होदोंलै मोजां खोनादों लाय सनाया देखायदो दे आखाइया जि मैलाखा नै आखाइखौथ' मा होनो बिनिखौ रायजोफोरजों बुरजालायो बे आलु हानाय थोरसि मानजिनाया हाथ'फ्ला एफा लेथ्रा साफा खालामना ला होननानै साख्रि गैया बाख्रि गैया जोंहालाय थोरसि लथा सुनानै खामानि मावनानै जायाबा हाजिरा दे खोन्थाद' एफा फिसा नै बेनो बिराद दाम गोजों जोंलायलायदों मा बिर आखाइया इयाव लेथ्राथार आखाइ लेथ्रा मोनजादों खियाखौ देखायलाय मोजां दे देखायलाय खोन्थाजोबनां दे खामानिखौ मा मा मावदों मा खिथानो दे मोजां देखाय सनाया सिखारबाय ओंखाम ओंख्रि संबाय सिथ्ला सिबबाय ओमफ्रायो दुगैबाय फुजा हाबलायबाय ओंखाम जालायबाय आरो न' मुसिलायबाय आरो हालाय खालायबाय ओंखाम जालायबाय आरो खामसा लिरबावनांगौ दायो आरो माबाफोर बुंनांगौ दंबावो नामा थोरसिखौनो सुनों बावाखै बेफोरखौ मावनो नङाबा मानोथो हिनजाव नोंलाय ओंखायनोथ' होनदों आरो आखाइया मैला जाखागोन मावना जाग्रानि फिसालाय जोंलायलायो माथो आसथाम दाहोनांसिगोनलै आंबो दाहोनो नोङो आसथाम गाननांगौ फुरिया फारिया माल बुस्थु खोमाग्रायानोसै देखायलाय बै मोनसेया ओमफ्राय दहाय मोजां नुवाखैमोन बेलाय आं माबा ओरैनो दाहोस्लायखानाय दामखौ सोंनो हागौ दामा मोननैजों खै हाजार थांनायमोनथाय फिसाजाबो नुगासिनो गान थानोसै सोमखेखे ओंखायनो दाहोहरदों आङो रानिनिखौ साफा नुबाय गाननायलाय वा हाम्फिया रुपा गाव होआफ्रामा एकथिं जफाग्रा हौवानाव थांनायबा बिदि मोनगानगौमोन नोङो खारबो फिनथारगौमोनहां जौ फाग्ला मोनबा बिदि मोनगानगौमोन आंनाव फैनायखायसो दा बिदि मोनगानदों नोङो नों नङा जौ आरो नै हेलिकप्टार गाखोनो मोनबावसिनसो गावहा जुमाय फाग्ला नङा माने बियार फाग्लासो आयु ओंखायनोसो हेलिकप्टार गाखोनो मोनथारसिगोन र' साननैसो उनाव दोनफिनसै बेखौ दोनदो गाबोन फुजायाव माबानांगौ होद मोजां नुवाखै माथो दासो सिनायबाय दे मानोथो खाथियाव लाबोबाय थादों होमबालाय माथो नै देखायनांगौ र' आखाइ साइज गैथारियाव माथो खेबबाय थादों नोंलाय होद दोनदो
लाबाय थाला आं नोंखौ